इंराजि जे गोदान बोसोर बे गोदान बोसोरा नि गाहाम हामलायथिखौ आं बयनोबो बे समाव बावहरदों हारि धोरोम बासिया जासे इंराजि गोदान बोसोरा जाहाथे बयनिबो थाखाय गाहाम हामलायनाय जेन' लाबोयो गोजोन मोनसे थासारि लाबोयो बयनिबो थाखाय आङो बे समाव इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जेन' इंराजि गोदान बोसोरा बयनिबो थाखाय जेन' गाहाम जेन' जायो नंगौ मोनफ्रोमबो बोसोराव जों नुनो मोनो जे निउ इयार होननानै बुङोबा एक्सिडेन्ट गोबां जायो गोबां मानसिफोर थैयो बिनि गेजेराव जोंनि क'क्राझारावबा बांसिन जोङो बर' गथ'फोरखौनो जों खोनायो जोबोद दुखुनांथाव बियो दा बिनि थाखाय जोंनि फरायसा आफाद जेरै गाहाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबोबाय थादों जोंनि समाजनिफ्राय फेग्रा मुवाफोरखौ होबथानो थाखाय जौ जुवा बन्द खालामनो थाखाय नाजाबोबाय थादों आंबो फरायसा आफादाव थानाय समाव नाजादोंमोन खामानि मावबोदों दा बेखौ जोंनि गार्जेनफ्रा बुजिनांगोन दिथागिरि गार्जेनफ्रा बुजिनांगोन बिमा बिफाफ्रा बुजिनांगोन जेब्ला आफादफ्रा खामानि मावो अब्ला खायसे खायसे हामजानाय मोना मोजां मोना दा खिन्थु दिनै नुबाय जोङो मोनफ्रोमबो गामियाव ड्राग्स जानाय माने सेंग्राफोर दङ दिनै बर' ओनसोलाव रिहेब इन्सटिटिउसनफोर खुलिनो गोनां जाबाय बारानिफ्राय बारा नायोबा नुगोन जे मोनफ्रोमबो गामियाव दंथारो सानै साथाम गथ'फोर दंथारो दा बेनिखायनो जाय आफादफ्रा जाय फसंथानफ्रा दिनै ड्राग्स होबथानो थाखाय हाबा मावबाय थादों बेखौ जोंनि गोरों गोरा मानसिफ्रा बेखौ जोंनि बिमा बिफाफ्रा गार्जेनफ्रा जेन' मदद खालामो बिदिजोंसो जों होबथानो हागोन नङाबा जों बेखौ होबथानो हानाय नङा बेनि हारा बिनि पार्सेन्टेजआ बांनायनिफ्रायसो बांलांगासिनो दं बेनिखायनो बयबो जेन' जों जौ जुवा ड्राग्स होबथानाय जे खामानि बे खामानियाव बयबो जेन' जों मदद होयो गासैबो बर' माहारिनो आरो आसामनि गासैबो सुबुंफोरनोनो गोथार बर'दिन एबा गेदेर साननि मुङाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ आं बे समाव बावहरदों आरो बे गेदेर सान एबा बर'दिना बयनिबो थाखाय रंजानाय खुसि गोजोन जेन' लाबोयो मानोना गोजोननि राजा होननानै बुङो जों जिसुखौ आरो बिथांनिनो दिनै जोनोम सान बेनिखायनो बिनि जोनोम साननिफ्राय जेन' जोंनि आसामावबो गोजोन सुख सान्थिया जेन' जायो बर' समाजाव गोजोन सुख जेन' जायो बेखौ आं गिबियाव खावलायदों आंबो जोंनि जे गौरां मिसनाव जेराव जे आंनि गिर्जा बेवहाय आङो जोंनि गिर्जानि मानसिफोरजों दिनैनि जे बर'दिननि जे सान बे सानखौ आङो बेवहाय आर'ज गाबनायाव आंबो बाहागो लाफागोन मैया मोनानिफ्राय जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जादों दा जोंनि माने गुबै हाबाफारि गुबै गिर्जा दिनै जोंहा आलासि दङ निकलास औवारि होननाय जोंहा सासे बुंथिगिरि आलासि दंफैयो बिथाङानो दिनै इसोरनि बाथ्रा जिसुनि बाथ्रा दिनै बिथाङा जोंनि गेजेराव बुंथिगोन आरो बिनि उनाव जोंहा गिर्जा गखांनानै बयजोंबो एबा गिर्जायाव दिनै जेसेबां फैयो जोंनि गिर्जानि गुबुन गुबुन आलासिफोर जायफोर फैयो बिथांमोनखौ बोथिसे ओंखाम जाहोनाय हाबाफारि जोंहा बोसोरे थायो देग्लायबो जों बे हाबाफारिखौनो जों खालामदों बेयो जोबोद गोजाम मोनसे मिशन 1927आव नरवेनि साहाबफ्रा बेखौ गायसनफैदोंमोन नर्दार्न इभान्जेलिकेल लुथारेन चार्च होननानै बुंनाय जायो जोंनि बेनि चार्च हेड क्वार्टारा आथिखालनि झारखन्डनि दुमकायाव सिगां बिहारमोन दायो झारखन्डनि दुमका बेनिफ्राय सालायो मेनलि जोंनि गिर्जाया माने सान्थालि बर' आरो बेंगलि मोनथाम दङ आरो अरुणाचलनि निसिफोर दङ दा बेबायदि गुबैयै जोंनि बे गिर्जानि जे हेडक्वार्टार बेनिफ्राय गाहायै मोनब्रै मोनबासो जाथिनि गेजेराव जोंनि नर्दार्न इभान्जेलिकेल लुथारेन चार्चआ दङ दा 1927आव बेवहाय मिशनखौ गायसनफैदोंमोन आरो बिनि उनाव बे ओनसोलनि मानसिफोरखौ सोलोंथाइ होनो थाखाय बे समाव सिगाङाव 1935 मायथाइयाव गौरां हिन्जावसा फरायसालिसो गायसननाय जादोंमोन नाथाय बेवहाय फरायसालियाव हिन्जावसा फरायसानि अनजिमाया थोजासे नङामोन बेनिखायनो उनाव बेखौ सोलायनानै हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय जयन खालामदों गौरां हाइ स्कुल होननानै थ' बेनो क'क्राझार जिल्लायाव गोजामसिन मोनसे हाइ स्कुल क'क्राझार हायार सेकेन्डारि एन्ड माल्टिपार्पास जितु स्कुल 1936 जोंनि गौरां हाइ स्कुला 1935 बेखौ नायोब्ला जोङो बुंनो हायो जे
क'क्राझार जिल्लायाव दाबो जोंनि बे गौरां मिशननि जे हाई स्कुल जेराव दा असमिया मिडियाम आरो बर' मिडियाम दं बेनो सबसे पुरानासिन हाई स्कुल बेनिफ्राय गोबां एस अफिसारफोर ओंखारलांबाय डक्टर इन्जिनियार प्रफेसरफोर जालांबाय पलिटिशियान हिसाबै देरहाग्रा मुसाहारियाबो बेहायबो फरायलांदोंमोन आरो जों बयबो मिथिगौ केरल नार्जारि एस अफिसार आरो गोबां दङ आं मिथिनायनि थाखाय बुंदों जायफोरखौ बुङोबा मिथियो मानसिफ्रा बेबायदि गोबां मानसिफोर दङ आरो मोनसे समाव गौरां हाई स्कुला फुटबलावबो गोबां नाम दङमोन गोबां फुटबल प्लेयार्स गौरां हाई स्कुलनिफ्राय ओंखारदों शिक्षा दीक्षा होदों बावहाय हस्टेल दङमोन बयज एन्ड गार्लस हस्टेल सिगांनि सोमावसारनायफ्राव बे हस्टेलफोरखौ बन्द खालामनो गोनां जादों थ' बेबायदि गौरां हाई स्कुला माने गोजामसिन मोनसे हाई स्कुल बेयाव गोबां सोलोंथाइनि माने बेबायदि थासारि दङमोन जायनि थाखाय गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बाहाय फैनानै सोलोंथाइफोर लानानै थांबाय बे जे मिशन बे मिशनाव आरोबाव जोंहा गंनै फसंथान दङ दा गौरां बर' बाइबेल स्कुल बावहाय माने बे बाइबेल स्कुलाव बाइबेलनि सोलोंथाइ होनाय जायो 2 बोसोरनि कर्स 1965 सनाव बे माने बाइबेल कलेज माने स्कुला गायसनजादोंमोन बेनि अनगायैबो आथिखालाव जाय मिशनारिया बावहाय फैनानै माने स्कुल खुलिफैजेनदोंमोन जायखौ बर'फ्रा दाउस्रि देलाय होननानै बुङोमोन साहेबखौ बेसि फिसार्स विं रेंक खिन्थु बर'फ्रा बेखौ दाउस्रि देलाय होननानै बुङोमोन आइजो मिशनारि बिनि गोसोखांथियाव जोंनि बे गौरां मिशनाव बेटसि मेम'रियेल इंलिश मिडियाम स्कुलबो गंसे गायसननानै दङ दा बावहाय मेनलि गंथाम इनस्टिटिउसन बावहाय जोंनि बे मिशननि सिङाव दङ